जों थारैनो ससियेल मिडियाखौ मा नोजोरजों नायो आरो मानो बाहायो? दा गोबां माने जोंनि बर'फोरनि गेजेराव गुलाय गुजाय जाबोबाय थादों। ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां भाइरेल जानाय माबा जानाय नानानथा रोखोमनि आरोखि माखासे समाजजों गनायजाथावै एक्टिभिटिफोर बेफोरखौबो जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों गोसारबाय थानायखौ नुनो मोनदों। दा बुंनाय बाथ्राया बेनो आसलते ससियेल मिडियाखौ जोङो मोजां खामानियाव बाहायनो नागारै गाज्रि खामानियावसो बांसिन बाहायनायखौ नुनो मोननाय जादों। दा नुदों गोबां बेफोरबायदिनो समाजजों गनायजाथावै भाइरेल जाबाय थानाय सोरनिबा भिडिअ' कल सोरनिबा कल रेकर्डिं आरो बेफोरबायदिनि गेजेरजोंनो सोरबा सोरबाया माने जोबथेसालियाव थांनांनाय गुबुन गुबुन धाराफोरनि आयेनजों एरेस्ट जानाय बा जेल जानांनाय बेफोरबायदिनो गोबां माने जागासिनो दं। दा बेफोर मानो जानो मोनखो? सोरनि गोरोन्थियाव जानो मोनखो? आरो बेफोरखौ फोजोबस्रांनो बा बेफोरनिफ्राय जोङो जानगाराव माबोरै थानो हायो? ससियेल मिडियाखौ जों माबोरै मोजां लामायाव लाबोनो हायो, मोजां खामानियाव बाहायनो हायो? बेफोरखौ लानानै जोंनिनो बर'नि सासे इउटुबार बिथाङा गोबां समाव गोबां मोजां मोजां पइन्टफोर लाबोनानै माने भिडिअ बानायो। बिथांनि भिडिअनि सायावनो आङो मोनसे रिएक्सन भिडिअ लाबोदों। दा बिथाङा ससियेल मिडियाखौ जोङो माबोरै बाहायो आरो मानो बाहायो आरो माबायदि बाहायनांगौ बिनि सोमोन्दै एसे बुंदों। बिदिब्ला नायनि बिथाङा मा बुंदों। आङो नैबे भिडिअनि गेजेरजोंहाय मोननै स्टेपावहाय बे बाथ्राखौ सावरायनाय जागोन। नोंथांमोनाबो नोंथांमोननि बुजिनायनिफ्राय कमेन्ट सेक्सनाव बिल्कुल फोरमायहरनो दाबाव। आङो एसे सिगाङावहाय माखासे बाथ्राखौ नोंथांमोननो शेयार खालामबोखाबाय जे लाइमोनफोरनिल' बेवहाय गोरोन्थि गैया, माखासे बिमा बिफानिबो गोरोन्थि दं होननानै। रायजोफोर जोंनि बिमा बिफाया दिनै गाबोन गावनि फिसाया बबेयाव दं, बबेयाव थांदों, मा खालामदों जेबो दायथ' लालिया। मबाइला होबाय, फिसाया मा मावदों, मा खालामदों, सोरजों भिडिअ कलिं रायलायदों, मा खालामलायबाय थादों बिनि जेबो दायथ' गैया। बिनि उनावहाय मा जाबाय? भाइरेल जाबाय। आरो नोंनि बै फिसानि थाखायनो बेसेबां असनमान जानानै दं जाथिया मिथिगौ ना? दिनै जोंहा गथ' गथाय दङ। जोंनि गथ' गथायनो जोङो समावहाय 5 मिनिट 10 मिनिट जोङो दसे सम मबाइल नायथोंसै होननानै होनोबो दिनैहाय जोंहा माने मोजां परिबेस गैया ससियेल मिडियायावहाय। नंगौना नङा रायजोफोर? नोंथाङानो बुंलाय, जोङो गथ' गथायनो मबाइल होनो हायो नामा दानि जुगावहाय? गथ'फोर जोंहा दङ दिनै क्लास 1 2 फरायनाय। दिनै मबाइल बेखेवोब्लानो बिसिनि भाइरेल आरो माखासे इउटुबारफोर दङ एकदमबारे जेबो गैया, भाइरेलनिल' भिडिअ बानायो। बिनि अनगायैथ' गुबुन केटेगरिजोंहाय भिडिअफोरखौ बानायदो। सोरनिबा मा जादों मा जायाखै बेफोरखौल' खौरां लानानै भिडिअ बानायनाय। आरे भाई, नोंनि गथ' गथायाबो उनावहाय लाजिहैनो गोनां जागोन। नोंथांमोना जाय बेक्तिफोरा भाइरेल बानायग्रा बा भाइरेल खालामजाग्रा बा भिडिअ कलिं रायलायग्रा, नोंथांमोना खनसे खोनासं। माने नोंथांमोना खनसे बे दुनियावहाय गिदिंनानै नाय, बेसेबां मोजां मोजां मानसिफोर दं। नोंथांमोना स्कुल फरायदोंना फरायाखै? आं बेखौसो सोंग्रोनो सानदों। नोंथांनि फोरोंगुरुखौ नोंथाङा मान होयोना होआ? नोंथांनि बिमा बिफाखौ नोंथाङा मान होयोना होआ? नोंनि गामिनि गावबुराखौ नोंथाङा मान होयोना होआ? आङो बेखौसो नोंथांमोननियाव सोंग्रोनो सानबाय। जुदि नोंथाङा मान होनो गोरोंब्ला बेफोरबायदि खामानियावबो माब्लाबाबो माने थांनाय नङा। आरो बे बाथ्राखौबो खोनासंनानै ला, बिमा बिफाफोर आरो लाइमोन जोहोलाव सिख्लाफोर जायफोरा गाज्रि लामाजों आगान सुरबाय थागासिनो दङ। बै समावहाय साननै सानथामसो सप्तासेसो सिगाङाव खोनानो मोनदोंना, जोंनि बे सर्ट मुभि गाग्रा अनिल बिथां आरो सुबर्न बिथांमोनखौहाय दिनै पक्स' आयेनावहाय केस होनाय। बेखौहाय जुदि सालिजारि बिजिरनानै नायोब्ला बै उन्दै गथ'निबो गोरोन्थि दङ। बै उन्दै गथ'निबो गोरोन्थि दं। बिसोरखौल' गोरोन्थि साननानै माने हमदों, दाय होदों। खिन्थु बे नङा, बैनावबो गोरोन्थि दङ। रायज्लायनायावनो जोङो हमनो हादों। नाथाय आं बेखौ एगजामपोलावसो लाबोदों दै। आरो सेंग्राफोर गोसोआव लाखि, आरो जेसेबांनाखि बे लामाजोंहाय गिदिर गिदिर मानसिफोर बा बेफोरबायदि सेक्सुवेलिजों इन्ट्रेस्ट लाग्रा, नोंथांमोनाबो गोसोआव लाखि जे फैबाय थानाय समावहाय नोंथाङाबो फासि हैनो हागौ। आथिखालनि गथ'फोरा माबायदि मिथिगौ? नोंजोंहाय ओरैबायदि क्लसलि थानानै नोंजोंहाय थाखा फैसा गारनानैहाय नोंखौहाय लाबथिं बायना बेरायनानै लास्टआवहाय नोंखौनो फासि होगोन। जेरैबायदि अनिल बिथांमोना जादों, सुबर्न बिथांमोना जादों। गोरोन्थिया हौवाफोरनियावल' गैया, हिनजावफोरनियावबो दङ। बेफोर गासिबो सोरनिबा जिबनखौ बरबाद खालामनाय, सोरनिबा जिबनजोंहाय गेलेनाय, बेफोर गासैनिबो दायनिगिरिया नोंथांनि फिसाजो। नोंथाङा जुदि नोंथांनि फिसाजोखौहाय मोजाङैहाय जुदि दायथ' लानो रोङाखैब्ला,
बैनि न'खर बायनायनि मेन जाहोनाबो नोंथांनि फिसाजोआनो। जों बिनिखायनो गथ' गथायखौ खांबायब्ला, गथ' गथायखौ जोनोम होनो रोंबायब्ला जोङो बेखौहाय शिक्षा होनोबो जोङो सोलोंनांगोन। शिक्षा होनो रोङाब्ला गथ' गथायखौ खांनोबो नाङा। खिन्थु जोबथारनायाव बे गासैनिबो सावा नों बिमा बिफानाव थागोन। गथ'फोराथ' नैबे लाइमोन बैसोआवहाय गावनि जिबनखौ बोरै दैदेनलांनांगौ बेखौ रावबो आन्दाज खालामनो रोङा। नाथाय बेखौ आन्दाज खालामनानै बबे लामाजों दैदेनलांनांगौ बिनि दायथ'आ नोंनियावसो थायो। आरो जोंनि बेफोरबायदि गासिबो गाज्रि जानायनि जाहोनफोरानो जाहैबाय समाजनिबो गोरोन्थि दङ। दिनै समाजावबो सोरखौबा हमबाय, बुबाय, फट'गा खेबबाय, ससियेल मिडियायाव हगारबाय, लाजि फोनांबाय, दिन्दां फासिनांनानै थैबाय। आरे भाई, बेफोरबायदि खालामो मा गोनांथि दङ? नोङो गामियावहाय हम, नोङो गामियावहाय साजा हो, नोङो गामियावहाय मा खालामनांगौ गामिनि आयेनजों खालाम। खिन्थु नोङो ससियेल मिडियायावहाय रावखौबो हगारनो होनो नाङा। जुदि सोरबा ससियेल मिडियायाव हगारोब्ला बिनि रेसपन्सिबिलिटिखौ बे लानांगोन। जुदि मानसिया सोरबा माबा मोनसे जायोब्ला बिनि रेसपन्सिबिलिटिखौ बे लानांगोन। बे बाथ्राखौहाय क्लियार खालामना लानाया मोजां। जोंनि समाजाबो दिनै गाबोन मानसिखौ हमलिया उदां हगारो, है दमुखानि फिसाजोलै बिदि बिदि जाबायनो, बिदि बिदि जाबायनो खुब रायलायगोन। नाथाय बिनि सायावहाय मा दायथ' लानांगौ? नोंनि गामिया दे बदनाम जागोन। बबे जायगानिफ्राय है उमुग उमुग गामिनि गावबुरायालाय सिथोब्रा उमुग गावबुरा, सोरनि फिसाजो उमुगखानि उमुगखिनि, नै बेफोरबायदि रावा ओंखारबोयो। दा नै बेफोर नामफोरखौ जुदि लानो बायोब्ला जोंनि समाजाबो स्ट्रं जानांगौ। अनलि फर ससियेल मिडियानि गोजानावल' थानांगौ। ससियेल मिडियानि प्लेटफर्मखौहाय मोजां खामानियाव बाहायनो थाखायसो दिनैहाय जों मोननो हादों। नाथाय दिनै जोङो ससियेल मिडियाजों उल्था बाहायनानै गावनि देहा सोलेर लांदां फारसेनिफ्रायनो जोङो मोनजोबनो हादों। दिनै सोरबा सोरबा बहुत डेन्जारास रिल्स बानायनायफोरखौ जोङो नुनो मोनो। बेफोरबायदि रिल्स माबा माबि बानायनायखौ नोंथांमोना फल' खालामनो गोनांथि गैया। नोंथांमोना बैफोरबायदि व्यक्तिजों खारफाबाय थानानै बेखौ ट्रल खालामबाय थानांगौनि गोनांथि गैया। बिथांमोनखौहाय जायफोरा ससियेल मिडियायाव बा इउटुबाव लाबोनानैहाय बिथांमोननि बागै भिडिअ बानायगोन, अब्ला बिथांमोना अट'मेटिक प्रम'सनसो जायो। ओरैबायदि जाम्बा जाम्बा इउटुबारफोर दङना, माने बुंनांगौ जायो। बानाय भिडिअखौ बानाय, मोजां मोजां भिडिअ बानाय, नलेजेबोल भिडिअ बानाय, जातिखौ नोजोर होनानै भिडिअ बानाय, गुबुन गुबुन भिडिअ बानाय। नाथाय अनलि फर सोरनिबा भाइरेल जानाय, सोरनिबा लांथिया फट' नागिरनाय, उमुगनि भाइरेल जानाय, उमुगखिनि भाइरेल जानाय, आरे भाई जाबाय थाथों, जाथों। नाथाय बेफोरखौ ससियेल मिडियायाव लाबोनांगौनि गोनांथि गैया। बेफोरजों जोंनि नैबे समाजनि थासारि, ओनसोलनि थासारि, काउन्सिलनि थासारि, जातिनि थासारियासो गुबुंले जायो। बेनिखायनो जोङो बेफोरनिफ्राय गोजान जानांगौ। बे भिडिअखौ नुनानै रायजो राजा नोंथांमोना माबायदि मोनखो प्लिज कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरदो आरो हायोब्ला शेयार खालामना हो, जाहाथे नोंथांनि थ्रुयैनो गुबुनफ्राबो मोनहैनानै ससियेल मिडियानि बागै बा ससियेल मिडियाखौ माबायदि बाहायनांगौ बिनि सोमोन्दै मोजाङै मिथिनो हानाय बायदि।